खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङा दङ 2025 आरो 2026आव काजिरंगा हायुङारि पार्कआव दावबायारिफोरनि अनजिमाया रेकर्ड सिफायदों। आसाम सोरखारनि नाजानायजों रायजोआ मोनसे सोरबिथिं दावबायारि थावनि महरै थाथायखौ गोख्रों खालामगासिनो दं। मख'जाथावदि आसामनि गोग्गानाय आरो इउनेस्क'नि बुहुम हेरिटेजनि थावनि काजिरंगा नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भ हाग्रा ओनसोलफोराव दावबायारिफोरनि अनजिमाया बांलांगासिनो दं। रांखान्थियारि बोसोर 2025 आरो 2026आव बयनिख्रुइबो बांसिन दावबायारिफोर हाबफैनायनि अनजिमाया बांदों एबा रेकर्ड खालामदों। दावबायारिफोरनि फैनाया हादोरनि गाहाय हाग्रा जिब दावबायथाय थावनि महरै काजिरंगानि थाथायखौ रैखा खालामफिनदों। नेशनेल पार्कनि बिथोनगिरि डक्टर सनाली घोषआ फोसावनाय खौरांनि बायदिब्ला बे बोसोराव गासै 4,68,147 दावबायारिफोरा काजिरंगायाव फैदोंमोन। बेनिनो सा 30,474आ गुबुन हादोरनि दावबायारिफोर। बे गुबुन हादोरनि दावबायारिफोरनि अनजिमाया गासै दावबायारिफोरनि 4.5%। थांनाय 10 बोसोराव दावबायारिफोरनिख्रुइ अनजिमाया फ्राय 4 गुन जाबाय। माहारियारि हाग्रामानि सामलायगिरिया फोरमायनाय बायदिब्ला 2016 आरो 2017 मायथाइयाव गासै 1,55,000सो दावबायारिफ्रा दावबायफैदोंमोन। मख'नो गोनां बाथ्रा दि एप्रिल 2026आव बे हाबाफारिया सोलिबाय थादों आरो बे दानावनो गासै 49,000 दावबायारिफोर दावबायफैदों, जेराव 2,110 गुबुन हादोरनि नोगोरारिफोर। मैया बेलासि समाव आसाम आयेन आफादनि बिसायख'थियाव बावैसो देरहासार जानो हानाय बिजेपि एबा एनडिएनि गोख्रों बिजाथि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरि मेल एबा प्रेस मिट लादोंमोन आरो खौरांगिरि मेलनि गेजेरजों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ओरैबायदि बुंथियोदि एजिपि आरो बिपिएफखौ लानानै सोरखार दानायनि प्लेनिं खालामदोंमोन कंग्रेस पार्टिया, नाथाय बिथांमोना हायाखिसै। हाग्रामा महिलारिनो डिप्युटी सीएम आरो अतुल बरानो डिप्युटी सीएम बिबान अफार होगौमोन होननानै बुंदों गिबि मन्थ्रिया, आरो कंग्रेसआ बेफोरखौ थांखि आजावदोंमोन होननानै प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों। जेबो जायाब्ला हाग्रामा महिलारिनो गिबि मन्थ्रिनि अफारबो होगौमोन होननानै बुङो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। थांनाय विधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जानिफ्राय सासेबो देरहानो हायैनि गुबै जाहोना मा? दिपेन बर'आ एबसुआव थानाय समाव मा गोरोन्थि खालामबोदोंमोन? बिटिआर गोरोबथानि गेजेरजों प्रमद बर'आ बिटिसिनि रायजो राजाफोरखौ थगायमारदों नामा? जानानै थांनाय विधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ हान्जानिफ्राय देरहानो हानाय साफ्रोमबो बिजाथि आरो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनो हामलायथि होनानै खौरांगिरि मेल लानानै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारिया गोबांथार बाथ्रा बुंथिदों। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुंदों दि प्रमद बर'आ जातिखौ फानदों, बिटिसिनि गोहोखौ आसाम सोरखारनो हरफिननाय बेफोरखौ लाना बिटिआर एकर्डखौ खालामनानै फैदोंमोन। इउपिपिएलआ एजेन्डा गैया, पार्टी खालामनायनि साबजेक्टबो गैया, बिथांमोना लासैनो बिटिसिआव जोबलांसिगोन। बेफोर बाथ्राखौ बुंदों दावराव देख्रेब नार्जारिया। दिपेन बर' बादि गोख्रों नेताया एबसुनिफ्राय फैनानै राजखान्थियाव हाबफैनाया जेनबाय होनना बुङो दावराव देख्रेब नार्जारिया। थांनाय 4 मे खालि आसाम एसेम्ब्लिनि भट साननायनि उनाव बिजेपिनि दैदेननाय एनडिए बिजाथिफोरा तामुलपुर जिल्लानि मोन्नैबो विधानसभा बियाबाव मैखोमै देरहासारनायखौ नुनो मोन्दोंमोन। जिल्लानि 44 नं गरेस्वर विधानसभा बियाबाव बिजेपि दोलोनि बिजाथि बिक्टर कुमार दासआ गोबां रोजा भट मोननानै देरहासार जानो हादोंमोन। आसाम एसेम्ब्लियाव गिबि खेबनि थाखाय बिसायख'थियाव बाहागो लानाय बिक्टर कुमार दासआ 99,108 भट मोननो हादोंमोन, जेराव इउपिपिएलनि बिजाथि पबित्र कुमार बर'आ गासै 28,859 भट मोननो हादोंमन, जायनि जाहोनाव बिक्टर कुमार दासआ 69,249 भटनि गिदिर फारागथिजों देरहानो हादोंमोन। फारसेथिं गोख्रों बादायज्लायनाय 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबावबो एनडिएनि बिजाथि बिस्वजित दैमारिया देरहासार जानो हादोंमोन। प्रमद बर' बिथांखौ फेजेननानै तामुलपुराव बिस्वजित दैमारिया गासै 89,308 भट मोननो हादोंमोन। फारसेथिं इउपिपिएलनि बिजाथि आरो आर्टिकलनि
रायजो सभानि MP BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गासै 62,565 भट मोननो हादों आरो बिस्वजित दैमारिया बे बेलायाव एबा बे बियाबाव 26,743 भटनि फारागथियाव प्रमद बर'नि हेंथायै देरहासार जानो हादोंमोन। बिसायख'थि देरहानायनि उनाव BJPनि बिजाथि बिस्वजित दैमारिया फैबाय थानाय समफोराव आं बियाबनि सुबुंफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गासिबो रोखोमनि खामानिखौ मावलांबाय थागोन होननानै बुङो। सुबुंफोरा जोंनो गावसोरनि अननायखौ होदों आरो बेनि थाखाय आं साबायखर बावहरो। गुबुन फारसेथिं मन्त्रि बिफानाव दंना गैया होननानै रायजोखौ सासे खौरांगिरिनि सोंनायनि फिननायाव बिथाङा बुङो दि दोलोआ बेनि सायाव थिरांथा लागोन होनना बुङो। आथिखालाव जोंनि लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो दं? गोबां समफोरावनो सोरखौबा नंखायै फोसावनाय, समाजारि बिजोङाव सोरखौबा बानसावनाय, AI जेनेरेट खालामनानै ब्लेम खालामनाय बायदि बायदि गाज्रि सावगारि, नंखाय सावगारि भिडिअ खालामनानै हगारनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनबोदों। माब्ला बेबायदि आखुनिफ्राय जानगारगोन बर' लाइमोनफोरा? माब्लाबा BTCनि बारग' चिफ प्रमद बर', माब्लाबा आथिखालनि चिफ हाग्रामा महिलारिखौ AI जों खालामनानै समाजारि बिजोङाव नंखाय फोसावनायखौ नुनो मोनगासिनो दं। बेबायदिनो फिन आरोबाव बिसायख'थियाव जेननायखौ लानानै बिस्वजित दैमारि आरो प्रमद बर'नि गेजेराव नारा-नाथा बुलायनाय, जुजिलायनाय AI जों खालामनाय मोनसे सावगारिया ससियेल मिडिया एबा फेसबुकआव गोसारदों। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावनाय। BTCनि मोन 15 BTC बियाबाव NDA हिसाबै BP पार्टिनिफ्राय गोबां मेजरिटि लानानै देरहासार जानायखौ लानानै रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया BTCनिफ्राय साफ्रोमबो MLA देरहासार जानो हानाय बिजाथिफोरखौ साबायखर जासिहरदों। गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा बावैसो सिगां गावनि साबायखर जासिनायखौ फोरमायदों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि आसाम एसेम्ब्लि भट थुनायनि फिथाइ बादियै BTC एसेम्ब्लि बिसायख'थियाव जेरैबायदि हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोआ हारसिङैनो मोन 28 मासि लानानै बयनिख्रुइबो बांसिन मेजरिटि लाना देरहासार जानायखौ जों बयबो नुनो मोनदोंमोन। फिन आरोबाव आसाम एसेम्ब्लि बिसायख'थि फिथाइ बादियै मोन 15 BTC LACनिफ्राय BPFआ मोन 10, जेराव मोन 11 मासिनिफ्राय मोन 10 मासियाव देरहासार जानो हादोंमोन। BJPआ मोन 4, कंग्रेसआ मोन 1 आरो UPPLआ मोनसेबो देरहासार जानो हायाखैमोन। बेराफारसेथिं UPPL पार्टिनि खायसे IT सेलफोरा एबा ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा UPPL जेननायनि जाहोना EVM मेसिननि गोरोन्थि जानायनि थाखायनो बेबादि गाज्रि हालोदाव प्रमद बर'नि दैदेननाय UPPL पार्टिया जेननो गोनां जादों होनना गोबां IT सेलफोरा फोसावनायखौ दासान्दि नुनो मोनदों, जेराव ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोनदों। नाथाय बेसेबां सैथो, नोंथांमोना बेनि सायाव मा बुंगोन? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। भारतारि रौनिया रैखाथि बिफान इन्डियान आर्मियाव साख्रि मावनाय रहेन दैमारिया आजिरा लाबाय। उदालगुरि जिल्ला टंला थाराइबारि गामिनि रहेन दैमारिया थांनाय 29 बोसोरनि उनाव आजिरा लानानै न' फारसे फैफिननायखौ मान होनानै थाराइबारि गामिनि रायजो राजाफ्रा बरायो। लोगोसे बाथौ आर'ज खालामनायनि गेजेरजों रायजो नाङैनो ओंखाम बोथिसे रंजानायजों जालायनायखौ नुनो मोनदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेल लानानै गिबि खेबै आसाम एसेम्ब्लि बिसायख'थिनि फिथाइ आरो सोरखार दानायनि सोमोन्दै फोरमायथिदों। बिथाङा प्रेस कनफारेन्सआव गिबि मन्त्रिया गोबां गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों। बिथाङा ओरैबायदि बुंदों दि संबिजिरारि महरै बे बाराव बेरेखा दोलोनि दैदेनगिरि थानाय नङा। अकिल गगैआ आंनिफ्राय गुबुन, कंग्रेसनिफ्राय गुबुन आरो मेडियानिफ्रायबो गुबुन होनना गिबि मन्त्रिया बुङो। जुदि अकिल गगैआ गोरोन्थि खालामामोनब्ला पिपुल्स पार्टिनि मासिफोरनि अनजिमाया बांगौमोन। जुदि अकिला MLA नङामोनब्ला बियो बायजोआव हेंथा खालामगौमोन। बिजय गुप्ताया बिहारी नङा, बियो असमिया। जेनजेडनि थान्दैफोरा जोंजों दं। कंग्रेसनो लाइमोन गोसो गुदुं सुबुंफोरनि भट नांगौ। BJPआ खालि मोजां मोनग्रा सुबुंफोरल' दं। कंग्रेसआव राजखान्थिनि गियान थानाय रावबो गैया, बेनि थाखायनो गोरोन्थि जागासिनो दं। लुरिन, गौरब गगৈ, अकिल लोगोसे मोजां गोरोबनायमोन, नाथाय बिसोरो बे बिथांखिखौ मोजाङै मावफुंनो हायाखै। बे बाथ्राखौ फोरमायथिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। वेस्ट बेंगलाव सोमजिदों गिख्रंथाव थासारि। वेस्ट बेंगलाव तृणमूल कंग्रेसनि सिङाव गुलाय-गुजाय थासारि दं एबा सोमजिदों। गुबुन फारसेथिं बेंगलाव गिबि खेबनि थाखाय गोहो आवग्रिनो हानाय BJP दोलोआ
हादोरसायाव गावनि देरहानायखौ लानानै गोबां सुबुंफोरा रंजागासिनो दं। नाथाय समबारखालि सोनाब बेंगलनि तृणमूल कंग्रेसनि मावख'आव अर सावनाय एबा अर लागायनाय आरो बुफाय बुसि खालामनाय जाथायफोरा जालाङो। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला समबारनि सानजौफुनिफ्राय गोबां सुबुंफोरा कलकातानि टालिगन्ज आरो कस्बायाव तृणमूलनि मावख'जों लोगोसे नोगोर ओनसोलनि बरुआपुर, कमारहाटी, बारनगर, हावड़ा आरो बेहरामपुराव बुफाय-बुसि खालामदों, लोगोसे मावख'आव अर लागायदों। गुबुन फारसेथिं ग्रासरुटआव टीएमसीनि पस्टआव मोनसे भिडिअ शेयार खालामनायखौ नुनो मोन्दों, जेराव बिसोरनि मावख'खौ बुफायनाय आरो बुफाय-बुसि खालामनाय जाथायखौ नुनो मोन्दों। गोहोनि अहंकारजों सुबुंखान्थिखौ आथिं सिङाव गाग्लिदों। टीएमसी मावख'खौ बुफायनायनि खामानिया फोरमान होयो दि बिथांमोना जेबो मान गैया। टीएमसीखौ नोजोर होनानै बिसायख'थिनि उनाव हिंसानि सायाव बुंनाय बाथ्राफोरा मानो सिरि थायो, बे बिथिंखौ लानानै दोलोआ पस्ट खालामदों। आसाम एसेम्बलि बिसायख'थियाव बीपीएफ दोलोआ गेदेरथार देरहानायनि उनाव दिसपुराव एबा गुवाहाटीआव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमना दुंब्रुदै बरायदों। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि लोगोसे बिटिसिनि माखासे दैदेनगिरि एबा दैदेनाव थानाय गोबां सुबुंफोरा बाहागो लाहैदों, जेराव बिटिसिनि एम गणेश कछारियाबो थांनानै दुंब्रुदै बरायहैदों गिबि मन्थ्रिखौ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।